तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू अल लोगोफोर स' नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर स' दिनैनि भिडिअ बेनो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो माने बुजिबाय नंगौना नङा लोगोफोर थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिबाय बा नोंथांमोना नायबायबो जानो हागौ निउसफोराव लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंगोन जाहैबाय माने बे थाम्बनेइलाव नुनाय हिन्जावा माने खारनानै दं आरोना कनसाप बसुमतारीनि हिन्जाव मनिका बसुमतारी बे हिन्जावा खारनानै दं आरोना नेरसोन होननाय हौवाजों माने खारनानै दं आरोना थ' लोगोफोर मा बुंबावनो ना जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि माने जालुबाय थायो जाफ्लेबाय थायो खनसेल' नङा खननैल' नङा खनथाम खनब्रै खनबानिबो बारा नंगौना नङा लोगोफोर थ' दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर बेनो माने दिनै माने आं जोबोद दुखु मोनदों आरोना थ' बेफोरबायदि जोंनि गेजेराव जायोबा ना जोबोद दुखु मोनो नंगौना नङा लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंदों माने नोंथांमोना बे मानसिखौ नुयोबा बे थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जेन'बा नुबाय बायोबा हमनानै दोन आरो हमनानै दोखो दोखो हो बुनानै हमनानै दोन आरोना आरो फन खालामबानो जाबाय आरोना बे होनाय थाम्बनेइलनि नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिया कमन जाबाय नङा नङा मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव बांद्राय फुरा माबा गैला स्ट्रं कमिटि गैला नङा नङा बेफोरबायदिखौ बारा माबा टेनसन लाला नङा नङा थ' बेबादिनो आरोना बिदिनो फिसाइफ्रा गुबुनाव गोजानाव खामानि मावनो थाहैयो बेफोरबायदिनो गोजानाव खामानि मावनो थाहैनाय समावनो हिन्जावा बेफोरबायदि चान्स मोनो नंगौना नङा मालायजों बेफोरबायदि गेलेनो चान्स मोनो सेक्स गेलेयो मालायजों फिसाइ गैयि समाव नङा नङा मालायजों रिलेसन थायो बेफोरबायदिनो जाफ्लेबाय थायो नङा नङा थ' बेफोरबायदिनो आरोना माने बेफोरखौ साननानै नायोबा ना जोबोद दुखु मोनो आरोना लोगोफोर जे सोरबाया हौवा खारजायो सोरबाया हिन्जाव खारजायो थ' थिग बेबायदिनो बिसोरबो माने बबेयाव खारनानै दं मिथिया आरोना दा गुवाहाटियाव सासे मानसिया खोन्थाहरदों माने गुवाहाटियाव बिसोरो मोनसे रेस्टुरेन्टआव हाबदोंमोन होननानै खोन्थाहरदों आरोना थ' लोगोफोर बेखौ साननानै नायोबा बिसोर गोजानाव गैया नंगौना नङा खाथियावनो दं गुवाहाटिफ्रावनो दङ बिसोरो रुम भाराफोर लानानै थ' बिसोरखौ नुबाय बायोबा नोंथांमोना माने खोन्थालायबानो जाबाय आरोना बे थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर दा आं बेखौनो बुंदों दिनैनि भिडिअ माने नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि दाजाथों हमनानै दोखो दोखो बुखानांगौ बुवाबा गिनाय नंला नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो खोन्थाहरनाय जाबाय माने थाबैनो मोनफिनोबो नालाय बोरैबाबा हमनानै मोनफिनोबो नालाय थ' बेफोरबायदिनो आरो फिसाया ओरैबायदि दुखु फोरमायदों नंगौना नङा आरो लोगोसे गथ' सानै दंबावोसो आरोना गथ' सानै गोनांखाबावसो थ' बेसेबां दुखु नांथाव नंगौना नङा बे गथ' सानैया सोर फिसिगोन बे गथ' सानैखौ सोर नायगोन बिमा नङाबा नंगौना नङा थ' बेखायनो फिसाया माने खावलायदों आरोना जों इउटुबारफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना बेफोरबायदि खोन्थानानै शेयार खालामलायनानै माने आंनि हिन्जावखौ मोनफिननाय बायदि माबा मोनसे राहा लादो होननानै बेफोरबायदि खोन्थादों आरोना थ' आंबो बेखायनो माने नोंथांमोननो दिनै भिडिअ बानायनाय जादों बानाया सानबाबो बानायनांगौ जायो लोगोफोर जोंनि बर' हारिखौ सेभ खालामनोबा नङा नङा थ' बेनो आरोना जोंनि बर' हारिया जौगानांगौसो माने डाउनावसो थांगासिनो दं आरोना बेफोरबायदि जाथायफोरजों जाथाय दा मा बेलेग बेलेग जाथाय जागासिनो दं मानसि थैलाबायगासिनो दङ माबा बार अखा गरम बेफोरजों थैलाबायगासिनो दं बिसिना माने दोनखारलायनोसो सम मोन्दों आरोना बेसेबां लासिं सिं बेसेबां रागा जोंथाव आरो बेसेबां दुखुनांथाव नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनि थाखाय थ' आं बेखौनो बुंनो सानदोंमोन जे नोंथांमोना नुबा बे हिन्जावखौ नुबा माने थाम्बनेइलाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर थेंक्स फर वाचिं माय भिडिअ टिल दि एन्ड थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर